खुलुमबाय आंनि मुङा मुस्रि मन्टा बसुमतारी बे समाव फोसावनो लानाय जादों सोर मानो इउपिपिएलआव हाबदों आथिखालाव सोलिफुनाय बड'लेण्ड बिसायख'थिनि दुं दुं हाव हाव बे समाव बायदि सुबुं बायदि हानजा आरो आफादफोरनि सोद्रोमाफोरा थोंगोर थाथेर हायैखौ ओरैबायदि फाखन बारहुंखाजों होबथिंजानायखौ नुनो मोननाय जादोंदि दिनैबा बिपिएफ आरो गाबोनबा इउपिपिएल बिदिनो जायगा लायै लायै सोलायफैनायखौ नुनो मोननाय जादों। बेफोरबायदिनो सोलायनायखौ फैगौ सम आरो जिउआव सोरनिफ्राय सोर मा लुबैनानै मानि थाखाय मा जेंना सुस्रांजानो लुबैयो फै जों एसे खोनासंना लानि। 8 तारिखाव लकडाउना गभर्नमेन्ट जि रुल हिसाबै अपेनिं खालामबाय बेनि उनावहाय 9 तारिखाव जिनाखि इउपिपिएलनिफ्राय माने जयेन्ट सेरेमनियाव जोंबो माने बाहागो लानो मोननानै आरो जों इउपिपिएलआव हाबनो मोननानै बे मेन खोथाया जाहैबाय माने आङो मुसुखा बसुमतारी जोंहा माने अल आसाम डिलार एस'सिएसन दं लटारिनि लाखि गिफ्ट कुपन होनो बिनि आं माने आसामनि सेक्रेटारि आरो जोंहा प्रेसिडेन्टआ फैनो हायाखै आरो बिथाङा मथुरा बर'आ सिमलानिनो जोंहा जयेन्ट माने एसिस्टेन्ट सेक्रेटारि आरो ओरै बिटिसिनि बिटिआरनि आं प्रेसिडेन्ट आरो बि सेक्रेटारि आरो जोंहा आदामोन दङ गासिबो फाग फाग दंजोबो जेनेबा आं गासिबो बुंलायला बे माने जों मेन इउपिपिएलआव हाबनायानो जाहैबाय मा गभर्नमेन्टखौ सोलायनाय लुबैदों डेभेलपखौ जोंबो लुबैदों माने एसेबां गोबाव माने सरकार सालायबाय बिपिएफनिफ्राय बे दासिमबो जोङो मोनफ्रामबो माने माबाखौनो साक्सेस जानाय नुवाखै जेनेबा लामायानो होन बे माने बहुद पेन्डिं जानानै दं आद्रा जानानै दं बे एसेबां गोबाव सरकार सालायनाय हिसाबै बहुद डेभेलप जानांगौमोन दा गोदान सरकारखौ जों लुबैदों दा गोदान सरकारा माबायदि मावो जोंबो बेखौ 5 बोसोर नायगोन 5 बोसोर उनावहाय पाब्लिक जेरावहाय गणतन्त्र राजतन्त्रथ' नङाना दा 5 बोसोराव जुदि बिथां प्रमद सारा मोजां मावोबा आरो जों बिथांनो होबाव आरो जोंनि जेसेबां डिलार एस'सिएसन मथा मथि 1500सो दङ अल आसाम ओमफ्राय बिटिसिआव जोङो 500सो दङ दा जों गासिखौबो जों डिलार एस'सिएसनाव ज' सावरायनानै जों इउपिपिएलआव माने जगदान खालामजोबगोन आरो गासिबो दाथ' जों अलरेडि हाबबाय आरो जों माने प्रेसिडेन्ट सेक्रेटारि हाबनाय माने जोंनिया बाद बाखि लिडारफ्राबो हाबखागोन जयेन जाखागोन बे आरो दिनै आदामोना नैबे समाव जे इउपिपिएलआव जयेन जादोंमोन दिनैनि दिनाव हमनानै ला अल बिटिएडिनिफ्राय बेसेबांसो जयेन जादों अल बिटिएडिनिफ्राय बुंनो थाङोबाथ' जोंनो बिटिएडिनि जोंनो दायित्व थाबाय दा जों दायित्व थानाय हिसाबै दा जोङो जनायहरदों गासिबो जोंनि डिलारफोरनो एजेन्टफोरनो साब एजेन्टफोरनो दा बिथांमोना कर'ना भाइरासनि थाखाय फैनो हायाखै आरो माखासे माने जानाय थानायनि प्रब्लेमावबो न'निफ्राय ओंखारनो हायि दा माने जों फैबाय दा जों प्रेसिडेन्ट सेक्रेटारि केसिआर प्राइस सेक्रेटारि बिथांमोन दङ दा जों थानाय माने गासिबो थानायानो ओरैनो नैबे समाव दा इउपिपिएलआव जयेन जाबाय नोंथांमोना इउपिपिएलआव जयेन जानायनि मेन उद्देश्यआ मा बेखिनिखौ एसे फंनैसो नाय इउपिपिएलआव जयेन जानायनि मेन उद्देश्यआनो जाहैबाय मा जोंहा माने दिनै नाय जोंहा बहुद डिलार दङ आरो जोङो बे लटारिनि सायावनो बा लाखि गिफ्ट कुपननि सायावनो जोङो जिउ खाङो जोंनि फिसा फिसौ गथ' गथाय गासिखौबो जोङो माने नायो दा बे हिसाबै बहुद माने माबा जानानै दङ जोंनि डिलार एस'सिएसनाव माने बहुद बुस्थुआनो गैया आरो माने गाव गावनि माबाखौ थांनानै थानोबा बहुद हेल्प नांगौ गभर्नमेन्टनिफ्राय दा बे हिसाबै आरो जोंना ससाइटिया दासिमबो माने गभर्नमेन्ट हिसाबै रेजिस्टार जायाखै जाहाथे फैगौ माने गोदान सरकार जायोबा जाहाथे जोंनि ससाइटिखौ जोङो रेजिस्टार खालामनो हायो बिदिबा 17 बोसोर सरकार जाबाय बेयाव नोंथांमोना माबाफोर बेयावथ' जोङो जोंनि डिलार एस'सिएसननिफ्राय जों जेबो हेल्प मोनाखै आरो माने जेबो माबाबो जोंनि ससाइटियाव जेबो डेभेलपबो जायाखै बे आरो दा मेना जाहैबाय जोंबो जोंनि ससाइटिखौ जों डेभेलप जाजानो लुबैदों बे आरो
दा जोंहा बयहाबो संसार दंना जोङो दा जोंनि डिलारफ्रा बाहेरायाव थांनानै खामानि मावनो हाया हालेवनोबो हाया खामलाबो मावनो हाया दा जोङो बेनो जोंनि हेबिट जाबायना दा बेखायनो जों जाहाथे फैगौ सरकारा जुदि सरकार दायोबा जाहाथे जोंबो जोंनि डिलार एसोसिएसनाव जाहाथे गभर्नमेन्टनिफ्राय माखासे माने माबा हेल्प मोनो औ बेखिनियानो बयहाबो बिदिनो माबा नङा माबा मोनसे लुबैनाय आरो मिजिं थायो जेरै दा बावैसो बे अनिबिबिसिनि गेजेरजों जों नोंथांमोननो मोनसे आफादनि बुंथिगिरि बिथांनिफ्राय मिथिहोनो हानाय जाबाय दा बेफोर जेंनाखौ सुस्रांनांगौ बिबाना थागोन गोहोआव जायखि हान्जायानो फैयाथों मानो बिथांमोननि आखायाव एसेनोसै गोजोन्थों अनिबिबिसि